हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आङो नै जोंहानि फुख्रियाव ना हनो होदों आरो ना। ओमफ्राय जोंहा माने दैया रानजोब्बाय आरो फुख्रिनि दैया। ओमफ्राय दिनै हनानै गाबोननो बेफारिनो हरसिगोन आरो जोंहा। ओमफ्राय जोंहा आब'आय नै ना दिननो थाखाय माबा बनायगासिनो आरो ना जमा दिनगोन बेयाव मुस्रिखौनो न' बायदि खालामनानै होदों आरो। मानो होनबा दैयानो रानथारबाय जोंहा फुख्रिया नै। ओमफ्राय ओइ नै मामाया ओमफ्राय बिसोर सानैजों हसिगोन आरो। ओमफ्राय हनानै गाबोन लांफैसिगोननो बेफारिया। ओमफ्राय नै जोंहानि टेप्पाया मुकुदा हो औ बेयाव हरसे दोनसिगोन आरो नाखौ। ओमफ्राय नै दैया राननानै नाया ओरैबायदि ओरै जायो आरोना। बेसां मोनो नायनोसै लोगोफोर, नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आंबो मिथिया आरोना जोंहानि फुख्रियाव बेसे गिदिर गिदिर ना दङ। मानो होनबा ना गिदिरखौ जोङो बोखांनाय जाया नालाय, जाबाबो फिसा फिसा ना मावा माबा जापानि बिदिखौसो बोखां जाबाय थायो। ओमफ्राय दिनैसो नुसिगोन आरो जोंहानि फुख्रियाव बेसे गिदिर ना दङ। नायलांबाय थादो अब्ला नोंथांमोना। बायदेवआ रेडि खालामबाय थादों जोंना। ओमफ्राय नै मामाया आरोना खुन्थियानि थाखाय माने औवा दानगासिनो आरो। मानो होनबा खुन्थिया दोगोन आरोना नैबे मुस्रियाव। बिनि थाखायनो नांगौ जादों, जेंसि नांगौ जादों। ओमफ्राय दानगासिनो आरो बे दायो। मोनालायबायलै। नेपालि माफ्लार। नै जोंहानि मुथुआबो हमगोन आरो। जोंहानि मुकुटाबो हमगोन नाखौ नै हमनो फैबाय। बोथोरा थान्दा थारलाय बिराद गुसुथार। आयौ आयौ नै जिया मार गोदोरखा आरोना। खनसेनो नाखौ खनसेनो मोनजोबखागोन माने साइजआ। नोंसानि आयंआ गोजांनो रोङालै। आनै जिनिसा बै हाखराव गाब्र'नानैल' ग्रोब जानानै थाहैदोंसै आरो। गाब्र'आनोलै मिथियो बबेखिनियाव। औ बारा गोसा गोसा नङालै, लासै लासै बै जिङावहाय। ओइ ना गोदोरानो ओइथिं खारबोबाय। बिथिं थालाङाखै आरो नाया ओइलाय थालांबायथ'। हो माबायदि जानानै थाखोथाय। मानसिखौ खुबैनाङा, मानसिखौ नङा। गाहायनियालाय मादों बोदों आथेंजोंनो। ए जेंसिखौ माहाय गोजानाव गारनांगौमोनलै जायासै। बबे आलु?
से मैगनावसो र' आं हानहरनि फायखाजोब्बाय आरो न' एबार बिजित न' बिजित न' बिजित Hasilnya itu banget. Nexem si Zekse, yang solo kena dia. Sampai los aja juga, ayo. Juga los aja. Kan dah korang. Pas ya. Pas mana kum na, kan? Ayo kita alai dena, macam tu. Alai kena dia. Lewat aja. Nơi, cái mà nạ thấy này bìa. Nụ hư lắm. Ôi, thôi bây giờ mà abu này bìa. Mà cái bill thay nan thay bìa. Nơi này ạ. Ini खारगोनदां माबा आंनो मोनसे हरफालाय याव हमथाफानो आङो जेखौ आं हमथाफानि हर दे बैजों हमथाना लाखाय आयं बिलाय आं हमखाबाय जायो हनै बे खांग्राङा थाबाय थाबायलै सिनिसार रायलाय गस्लाया गैला ha? Duit gini sana dung lagi ya? Tunggu, yang banyak. Iya. Itu dia nanti dengar. Sudah. Itu dia nanti kau dengar. Si Swimat sedang ayu orang. Amanya nih, ini budak juga dong. Hingga nak kunci sekarang nih. Nih naya, bina ke dalam mana? Bayo? Hah? Kerau nak? Kacau lah aku dingko. Papa nak ke dalam kita ini hendak. Bayi nak ke dalam kacau bina kita. Mana kerau naya? Naya lagi per naya. Nak ke dalam ni bermasuk lu biar ni. Tuh ini mun kang bayna. Tadi ni bermasuk. Wow. Kan apa malah mudah bangun no? Oka hasigan लोगोफोर मोनाबायबो ओमफ्राय नै आं दिनैनि ब्लगखौ बेसेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नाखौबो सिनायनाय नंला नै मोनाबाय मानो होनबा गाबोनहाय लांगोन नालाय नाखौ दिनै खिथिथ'नोबो हानाय नंला आङो बे नाखौ दैयावनो दोननाय जासिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो दिनैनि ब्लगा बेसेखिनियानो बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय